Guys, खुलुमबाय गामसा रसिनजन फिक्स आव बैखौ गोसो गोथारै बरायग्रा जाबाय दिनै मोनसे टपिक लानानै फैदों बे टपिकआनो जाहैबाय जोंनि आसामाव सेल्फ हेल्प ग्रुपनि मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान बे 10,000 फैसायाव एप्लिकेशन फर्म होनाय जादों बे एप्लिकेशन फर्मजों लोगोसे जा 10,000 फैसा होगोन सरकारा बेनि मोनसे बिजनेस प्लान बानायनानै हरनाङो दिनैनि बे दिन्थिगोन आङो नन बिजनेस फार्मिंग प्लान सो नोंथांमोना नायबानो जाबाय जोबजासिम आरो माबा उल्थां फाल्थां जायोबा एसे गोनो गोथो जायोबा नोंथांमोना भिअ थायो भिअ गुडनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टफोरखौ मोजां सोंनानै लिरबानो जाबाय सो आसा थाबाय नोंथांमोना जोबजासिम नायगोन आरो लोगोसे जायफोर गोदान फैदों आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायनाय थाबाय सो आवगायनोसै रायजो राजा नोंथांमोना मोजां गोसो होनानै नायबानो जाबाय जाहाथे बे फर्मखौ नायना लाबा नोंथांमोना निश्चय फिलआप खालामनो हागोन गावनो सो दिनैनि फर्मानो जाबाय नन बिजनेस फार्मिंग फर्म सो बे जाबाय केटेगरिया जाबाय टेलरिं आं टेलरिंनि होदों सो ट्रेडिं मैन्युफैक्चारिंग सार्भिस बे टेलरिंआ सार्भिसाव गोलैयो बेखायनो सार्भिसाव टिक मार्क होदों सो बेयाव फैयै बेयाव नेम अफ द मेम्बार नोंनि नामखौ हो जाय एप्लिकेशन खालामबाय फर एग्जाम्पल आङो ललिता बर' होदों ओमफ्राय नेक्स्टआव कन्टेक्ट डिटेल नोंनि मबाइल नम्बरखौ हो SHG नेम एस कोड जायखिजाया बे नोंसोरनि कोड नम्बर होबाबो जागोन आरो लोगोसे सेल्फ हेल्प ग्रुपनि नाम होबाबो जागोन बेयाव मोननै होदों आरो नेक्स्टआव भिअ CLF जायखिजाया माबेखौ होयो बेखौ होना जाय भिअ होयोबा भिअ गुडनि नाम लिरना हो लोगोसे डिस्ट्रिक्ट सनितपुर आं फर एग्जाम्पल लिरदों नोंसिना बेलेग जागोन बुजिनो थाखायसो लिरदों आङो ब्लक जोंना बालिपारा कारेन्ट एनुअल इनकाम एज अन डेट इन RS माने मिनिमाम होदों आरो जायखिजाया 30,000 बोसोराव इनकाम जायो नोंसिना बेसेबां होयो नोंसोरो बाराबो होनाङा एन्टारप्राइज स्टेटास एक्जिस्टिं एस्टाब्लिश बिफोर 12 month और न्यू होनदों दा नोंथांमोना जुदि एक्जिस्टिं एबा पुराना दुकानखौनो माने बेयावनो एक्जिस्ट खालामनो नागिरदोंबा बे फैसाखौ सो एक्जिस्टिं लिरनांगोन लोगोसे बे नों एक्जिस्टिं खालामनाय दुकाना 12 मासनि माने 1 बोसोरनि पुराना जानांगोन गोदानबा जानाय नङा थ' जुदि पुराना बे एक्जिस्टिं लिरबाय बेयाव लोगोसे बेयाव नों मा खालामनो हादों टेलरिं लिरबाय आं नोंथांमोना जुदि गोदान जायोबा बेयाव निउ लिरबानो जाबाय निउ लिर सो टाइप ऑफ बिजनेस एक्टिविटी प्लानेड फॉर प्लीज मेंशन द बिजनेस एक्टिविटी एक्टिविटीयाथ' नोंथाङा पुराना हिसाबाव टाइलरिं होदों नोंथांमोना जुदि बेलेग दंबा गोदानबा बेयाव नोंसोर मा काल्टिवेशन दंना काल्टिवेशन नङा बे मा जायावनो एक्टिविटी दं बेखौ लिरबानो जाबाय आरो आबाद मावोना मा मावगासिनो दं दायो सो मार्केटिं एंड सेल्स प्लान इन 1 or 2 words होनदों सो मार्केटिं सिस्टेमाव 2 वर्डआव बुजायनो होदों जायखिजाया माने मोननै केटेगरियाव हाउ टू इनफर्म द बिजनेस एक्टिविटी टू कास्टमार नोङो कास्टमारखौ माबायदि फोरमायहरगोन फर एग्जाम्पल लिरबाय एडभार्टाइजमेन्ट ओमफ्राय बेनार ओमफ्राय SHG मिटिं थारमाने सेल्फ हेल्प ग्रुपनि मिटिं आरो नोंसोरनाथ' मिथिखायो आलारेम ना मा मोनसे दं बेखौबो लिरजायो नोंसोरो आरो 2 नम्बराव दं वेर टु सेल द प्रडाक्ट नोंथाङा माब्रै बे प्रडाक्टखौ सेल खालामगोन सो सब होबाय आरो मार्केट याव होम टू होजायो डोर टू डोर बिदिबो होजायो फाइनेंशियल प्लान प्रोजेक्ट बिजनेस प्लान फॉर 3 years 3 बोसोरनि थाखाय बानायनाय होदों नोंथाङा 1 बोसोरनि बानायना होबाबो जासिगोन इनभेस्टमेन्ट AMT इन RS नोंथाङा इनभेस्ट खालामनायखौ दिन्थिनो हागोन 1 yearआव याव लिरबाबो जायो याव लिर नोंथाङा सो अनार फान्ड बे लाइनाव लिरदे फार्स्ट yearआव सो अनार फान्ड होबाय आं ओरैनो बुजिनो थाखाय 15,000 ग्रेन्ड याथ' सरकार हरनाय 10,000 लिरनाय थागोन फर्मावनो बैंक लोन 20,000 हमबाय सो आदार प्लिज स्पेसिफिक थ' याव निल होबाबो जागोन आरो गोसो दंबा होजायो जेबो नङा टटेल जाबाय
45,000 नि बेयो माने बिजनेसखौ मावनो नागिरदों आरो सरकार 10,000 होगोन बाकी गाव लनजों आरो गाव फैसाजों स' 45 जाबाय बि एक्सपेन्स इन आरएस माने नों बे फैसाखौ मायाव बाहायगोन बेखौ दिन्थिनांगोन स' फिक्स कैपिटल फार्निचार एस फिक्स्ड रेस्ट लैंड मिशनारि बिल्डिं एटेक एक्सट्रा जायखिजाया नोंथांमोना माबा मोनसे बिजनेस खालामनो थाखाय गोबां फिक्स कैपिटल बाहायनांगौ जायो नों टाइलर हिसाबाव मेसिन बायनांगोन भारा लानांगोन माबा माबि बिदि आरो स' आं बेयाव फर एग्जाम्पल 15,000 होबाय नेक्स्टआव वर्किं कैपिटल र' मेटेरियल इन्वेंटरी रेंट इलेक्ट्रिक लेबर एटेक स' बे फैसाया जाबा नों दखान सालायनो थाखाय र' मेटेरियल बायनांगोन नङा होमबा स' टेलर बा हिफोर बायनांगोन आरो गोबां एक्सट्रा हाजिरा लानाय जायो गारि भारा माबा माबि इलेक्ट्रिक बिल होनानै 30,000 हमबाय स' टोटेल 3 जों 15 जों 45 जाबाय बेखौ बेयाव लिर आरो आदाराव लिराबाबो जागोन लिरबाबो जायो टोटेल अफ बिएनएस टोटेल 45 बेखौ बेयाव होबाय स' थाङै सि ग्रोथ प्रोजेक्ट इनकाम दा ग्रोथखौ दिन्थिनांगोन इनकाम टु आरएस दा नोङो मा केटेगरिखौ नोंनि बे बिजनेसा जायो बेयाव स' टेलरिं हिसाबाव रेभिनिउ थ्र'ट सार्भिस एफर्ट दा नोंथाङा टेलर हिसाबाव नोंथाङा सार्भिसाव होनांगोन स' बेसेबां प्रफिट जादों बेखौ लिर बेयाव हमना ला 45 इयाव इनभेस्ट जादोंमोन 75,000 जाबाय स' 75,000 जाबाय बेयाव आदार इनकाम ओमफ्राय टेलर हिसाबाव हि थुख्रा दाननायाबो गोबां खामानियाव बाहाय जायो बेनिफ्राय 6,000 मोननाय जाबाय टोटेल 81,000 जाबाय स' बेयाव टोटेल अफ सि टर्नओवर जाबाय नोंना बोसोराव 81,000 स' 81,000 जों माइनास 45 स' नोंना आखायाव थाबाय दि नेट प्रफिट इनकाम एक्सपेन्स इन आरएस डि जुगल सि माइनास बि होदों तारमाने प्लास माइनास खालामना होदों स' 36,000 थायो बेनि उनाव इ टोटेल एनुअल इनकाम अफ द मेम्बार्स हमना ला नोङो एनुअल इनकाम 30,000 बाहायदोंमोन स' बेयो 30,000 निफ्राय फैयै 30,000 होबाय प्लास एन से बोसोराव 36,000 लाब जाबाय ओमफ्राय दाजाबनानै 66,000 जाबाय आरो बेखौ देखायनांगोन आरो इयाव इ टोटेल एनुअल इनकामजों अफ द मेम्बार एस कारेन्ट इनकाम प्लास नेट प्रफिट देखायनो होदों बेखायनो बेखौ श' खालामना होबानो जाबाय आरो लोगोसे बेयाव होनदों साबमिट बाय साइन इयाव जाय एप्लिकेसन खालामगोन जाय एप्लाइ खालामगोन बे फर्मखौ फर एग्जाम्पल ललिता बर' होदों बिनि साइन नेम अफ द मेम्बार बिनिनो नाम होबाय ललिता बर' एन्ड कन्टेक्ट नम्बर जायखिजाया नम्बर होदों आरो ना बाखिखिनिखौ फिलआप खालामनाङा बे जाय भेरिफाइ खालामगोन बिसोरो लिरगोन स' बेनो रायजो राजा नोंथांमोन जुदि बुजिनो मोनबायबा निश्चय नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामना हो आरो जायफोरा गोदान फैदों बिसोरबो अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो लोगोसे मोजां नायना लाबानो जाबाय माबाफोर बुजिनो मोनाखैबा कमेन्ट खालाम आरो लोगोसे आरो मोनसे खोथा दिन्थिनो नागिरदों जाय मेन फर्माव नोंथांमोना विटनेस लिरनाय थायोना विटनेसआव गोबां गोनो गोथो जादों बे विटनेसनि फार्स्टआव नोंनि गामिखौ लिर नेक्स्टआव तारिख लिर ओमफ्राय मा मास फेब्रुवारि मास ओमफ्राय 2024 लिर ओमफ्राय गाहायाव नाम लिर ओमफ्राय बे सिगनेचाराव जाय सिगनेचार होगोन हमदा गुटनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट जुदि मेम्बार बा गुटनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टआ होगोन आरो जुदि गुटनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बा भिअ गुटनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टफोरा होगोन स' बिदि होनाला गोबां गोनो गोथो जादों सोरबा गार्जेननिबो होनाय जादों स' मोजां बुजायनो होनांगौ एक्सुवेलि नोंथांमोनाबो मोजां बुजिना लानांगौ नङाबा फर्मा ओरैनो रिजेक्ट जागोन स' बेनोसै आरो लोगोसे वेटनारनि खोथा बुंदोंमोन सासे बिनानावा वेटनारा बेलेगाव एसे एनै फोनबाबो सोलिगोन नाथाय जाय बिसोर बेंक एकाउन्ट आइएफएससि कड लिरो बेफोराव वेटनार लेथेर फेथेर खालामनाङा मानो होनबा बे मेन फैसा हाबनायनि खोथा दं बेयाव फोननो एसे उसुबिदा जागोन फोनबाबो माने स' बेखौनो खिन्थिबाय जुदि बेयाव जुदि बुजायनाय होनायाव जुदि बहाबा एसे मिस्टेक जादोंमोन निमाहा मोनगोन होनना मिजिंथिबाय लोगोसे
दिनै टपिकखौ बेयावनो दोननाय जाबाय स' बाय बाय सि इउ नेक्स्ट ब्लग